खुलुमबाय लोगोफोर आंनि बे अपर उन्दैमारि कालेक्शन इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आं गिबियावनो इसोरखौ हामबाय होनदों मादि जोंखौ गासै जाथायफोरनिफ्राय जोंखौ थख' खालामनानै मोजां जायगायाव दोनगासिनो दङ मोजां देहाखौ होनानै जोंखौ बासायगासिनो दङ बेवहाय आं हाजासे इसोरखौ हामबाय होनदों आरो नैबे समाव आङो बे लोगोनि बारियाव बेरायनो फैदों जेन' ओरैनो थास्लायस्लाय आदां गादां मोननायखाय लोगोजों फैफादों लोगोआ दावबायहोगासिनो दङ बे समाव आङो संसारखौ सानखांदों जेन संसाराव गोबां जाथायफोर जानो हमबाय गावजों गाव अनलायनाय गैयै दानलाय सुज्लाय गावनि बिखौ सिथारलायनाय आरो गोबां हादरजों हादर दावहा जाज्लायनाय बेबायदिनो गोबां जिनाहारि खालामनाय गासै गाज्रिफोरा मानसिनि आखलाव सोमजिनो हमबाय बेबादिनो बुहुमाव अनलायनाय गैयैफोरा सोमजिनो हमबाय थिग आं बुंनो सानदों बै समाव नुहनि समावबो बेबादिनो गोबां जाथायफोरा जादोंमोन मानसिया सोलायदोंमोन गाज्रिफोरखौ मावदोंमोन गावजों गाव अनलायनाय गैयै सदम गमरानि समावबो बेबादिनो जादोंमोन बेबायदिनो एखे आखलखौनो बे दायो जोंनि सुबुंफोरा महर लाबाय बुहुमा मानसिनि गेजेरजों बुहुमा सोलायनो हमबाय बेबायदिनो गोबां मानसिफोरखौनो मोदाया फुस्लायनानै गोबां गाज्रि खामानिफोरखौ मावहोदों सोरखौबा सिथारहोदों सोरखौबा गाज्रि खामानिफोरखौ मावहोदों गोथार बाइबेलाव इसोरनि बोसोना बुंदों उपदेशगिरियाव आं पदखौ बावगारबाय गासै जानाय जाथायमानियानो इसोरनि फसंखानाय बायदि जायो होननानै बुंदों जेरै सिथारनाय जेरै फोजौनाय फाहायनाय जेरै गायनाय हानाय फुनाय बेबादिनो बायदि बायदि इसोरनि फसंखानाय सम बायदिसो जायो होननानै बुंदों बेबादिनो इसोरनि फसंखानाय बोसोनफोर बायदिनो बुहुमाव दिनै जानो हमदों जोङो गिनो नाङा जोङो इसोरनि नांथाबनानै था आर'जआव नांथाबनानै था गावजों गाव अनज्लाय आरो दुखुनि समाव हेफाजाब होज्लाय बे गासै जाथायफोरखौ जों इसोरनियाव गथाय बेबादिनो जोङो अरायबो इसोरखौ गोसो गोथारै आरो मोजां लामाजों अरायसम जोङो आगान सुरलांनो थाखाय हास्थायगोन बेबायदिनो गोबां इसोरनि फसंखानाय बोसोनफोर दङ बेफोर गासैबो जाफुंलांगोन बेफोर गासैबो मानसिनि जिउआव जागोन गासै इसोरनि बे फोरबो इसोरनि फुंखानाय फसंखानाय बोसोनफोरा जागोन जेरैहाय फोरबोआ बुंलांदों आं फैनायनि सिगां दैबानाफोर जागोन दानलाय सुज्लाय जागोन बेफोरबायदिनो बायदि बायदि बेफोर गासैबो दायो मा जानो हमदों बेफोर गासैबो इसोरनि फसंखानाय बोसोन इसोरनि फसंखानाय गोथार बुंलां हानाय गोथार बाथ्रा बेफोरो गासैबो जाखागोन अब्ला जोङो दिनै गिनो नाङा जों इसोरखौ फोथायनायाव बोलोगोरा जा आरो मोजां खामानिखौ मावनायाव बोलोगोरा जा आरो मोजां खामानिफोरखौ गुबुननो फोरोंनायाव आखा फाखा जा बेबायदिनो जोङो जिउ जोबजासिम जोङो इसोरखौ जोङो फोथायलांनि सिबिलांनि खुलुमलांनि बेबायदिनो जोङो जोंनि हानायमानि गोसोजों जोंनि हानायमानि जिउजों जोङो इसोरखौ अननि आरो गुबुनखौबो जोङो अननि हेफाजाब होनि इसोरनि बोसोना जों साफ्रोमनि जिउआव आखा खालामथोंसै जोंनि जिउ खुंनायाव हेफाजाब खालामथोंसै आरो जोंनि हान्थिलांनाय लामाफोराव जोंखौ हेफाजाब खालामथोंसै आरो जोङो अरायसम इसोरनि बुंनाय बोसोनखौ जों गोसोखांगोन आरो जोंनि जिउआव बाहायनो थाखाय जोङो हास्थायगोन आरो जोंनि गासै आनजादफोराव जोङो इसोरनि बोसोनखौ गोसोखांनानै जोङो देरहालांनि आं इसोरनि बोसोनखौ बेसेबांखिनिखौनो बुंनानै आङो फोजोबबाय आमेन बे सुंद' इसोरनि बोसोनजों लोगोसे आङो मेथाइ रोजाबनो थाखाय लाबाय मेथाइयानो जादों बर' आं इउटुबाव खोनाबाय थानाय मेथाइ निरासा मोनसे आं बुहुमखौ नायनानै फोरबो नोंनि फैगोन समा खाथि जाबाय बे मेथाइखौ आं रोजाबनो लादों लोगोफोरा आंनि मेथाइखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो माबायदि जादों कमेन्ट खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन जेन आंनि भिडिअफोरा गिबिसिन नोंथांनिसिम मोनहैग्रोयो आङो मेथाइखौ रोजाबनोसै खोनासंदो नै स्टेन्जाल' रोजाबगोन वान पार्टल' रोजाबगोन आं निरासा मोनसै आं बुहुमखौ नायनानै फोरबो नोंनि फैगोन समा खाथि जाबाय निरासा मोनसै आं
बुहुमखौ नायनानै फोरबो नोंनि फैगोन समा खाथि जाबाय हो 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 नुहुनि आमोल बादि जालांजोब्बाय सुबुङा सदम गमरानि बादि आखल लाबाय सुबुङा नुहुनि आमोल बादि जालांजोब्बाय सुबुङा सदम गमरानि बादि आखल लाबाय सुबुङा मोननो हालिया रावबो सुबुंनिफ्राय मोजोमसे अननाय मोननो हालिया रावबो सुबुंनिफ्राय मोजोमसे अननाय हो हो निरासा मोनसै आं बुहुमखौ नायनानै फोरबो नोंनि फैगोन समा खाथि जाबाय निरासा मोनसै आं बुहुमखौ नायनानै फोरबो नोंनि फैगोन समा खाथि जाबाय हो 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 एसेनोसै मेथाइया आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बयखौबो हामबाय होनदों आरो बेबायदिनो आंनि भिडिअफोरखौ नायनानै आंखौ सापर्ट खालामगोन दिनैनि भिडिअआ बिसिनोसै